गिबियावनो रेसिं बड'लेण्ड SM निउज प्राइम 24 हेडलाइन बड'लेण्ड खौरां गासैखौबो साबायखर बावहरग्रोबाय। दिनै 33थि मुख्लं सानखौ दिनै नैबे निउजनि गेजेरजों नैबे जों NDFB Welfare Co-ordination कमिटिनि धेमाजि जिल्ला खौसेयै गाजा गोमजायै दिनै 33थि मुख्लं सानखौ गगामुगनि सुख्रेंबारि LP स्कुलाव दिनै गाजा गोमजायै बयखौबो लानानै दिनै मुख्लंफोरखौ जों दिनै मान बावदों। दिनै मुख्लंफोरा जाहाथे गोजौआव सोरगोआव थांनानै आलो गोजोनै जाहाथे थाहैनो हायो। बिर जोहोलावफोरा दिनै सोरगोआव थानानै दिनै बर' हारिनि थाखाय थै बाउसोमनानै दिनै बर'फोरनि थाखाय दिनै आलादा रायजोनि थाखाय दिनै मोनसे सिमां नुदोंमोन। नाथाय नैबे जोबथा समाव बिसोरो जिउ गोमालांनानै दिनैनि दिनाव 33थि बे मुख्लं सानखौ जों बेयाव धेमाजि जिल्ला NDFB Welfare Co-ordination जों फालिनाय जादों। नोंथांमोना आसाम सरकार रियेलाइजेसननि सायाव दिनै आसाम सरकार, भारत सरकार आरो BTR सरकारखौ आं बेखौनो गुरै खावलायहरगोन जे जेनिखि जोंहा BTRनि एकर्ड 9.123 आव बेफोर जोंहा NDBS मोनफ्रोमबो सेक्सननि NDBS मोननांगौ खायख' अधिकारखौ जोंहा बेयाव लिरना दोननाय जादों। बे लिरना दोननाय बायदियै दिनै जोंहा जेनिखि BTR एकर्डनि इमप्लिमेन्टेसना दिनै खायसेया जादों खायसेया जायाखै। दिनै आं बेखौनो बुंनो सानो जे दिनै जोंहा बुंनो थाङोब्ला BTR एकर्ड जानायनिफ्राय जेनिखि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे गोरोबथानि गेजेरजों जि क्लजफोरा सोलिजाबायब्ला दिनै बे क्लजखौ दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनाया भारत सरकार, आसाम सरकार आरो जोंनि BTC सरकारनि गेजेराव गोबां मावनांगौ दायित्व दं होननानै आं सानो। बेखौ आं फोरमायगोन सानो जे दिनै जोंहा मार्टियारफोरनि सायाव दिनै जोंहा लामसाम एग्रेसिया बा रिहेबिलिटेसननि सायाव दिनै मोननांगौ दिनै प्राइभेटफोरखौ थाबैनो जुदि मावोब्ला मोजां होननानै सानो। भारत सरकार आरो आसाम सरकार आरो BTR सरकारनिसिम बुंबाय नोंथांमोननि गिबियावनो आं दिनै नोंथांमोननि बड'लेण्ड खौरां चेनेलनि गेजेरजों भारत सरकार एबा BTR सरकार एबा आसाम सरकार बिथांमोननिसिम आं बेखौसो खौरां हरनो लुबैदों जे दिनै रन्जन दैमारि सारा जोंनि बर' जाथिनि थाखाय एबा बर' जाथि माहारि एबा आइजोफोर गासैनि मोजांनि बा इयुन लामानि थाखाय बिथाङा मोनसे मोजां साननानै मोजां मोनसे जारखुंथाय हारि दादोंमोन 1986 मायथाइयाव। ओमफ्राय 3 अक्ट'बर डेटआ अब्ला बिथांनि जिथुनिखि साननाय माबानाय गासिबो जाफुं जानानै बिथाङा सानदोंमोन। नाथाय बिथाङा गेजेर ससेयाव दिनै जाफुंसार होनो हायाखैबाबो बिथाङा जेल सिङाव हमजानायनि जाहोनाव जाफुंसार होनो हायाखै। नाथाय जेल सिङाव दङबाबो बिथाङा जेल सिंनिफ्रायबाबो दिनैसिम एबा मामासिम जोंनि बर'खौ गथा जमा जाना थाजानायखौ लुबैयो आरो लोगोसेयैनो बिथाङा जेल सिंनिफ्रायबो अनेक नाजानाय थादों। आं नङाबा मा जानो एबा गुबुन सोरबा सासे लाबोनो हागोन नामा? बिथांमोनाथ' आंखौल'सो जेनेबा हमबाय, सोरबा सासे लिडारा लाबोनो हायो नामा? बिदि नाजानाय दं बिथांमोना दा साननाया। नाथाय
बिथाङा लास्ट टाइमाव जिथुनिखि नाजायै हायैयाव कारागाराव थानानै नाजायै हायैयाव लास्ट टाइमाव थार्ड एकर्ड जिथुनिखि सुक्ति जाबाय बिथाङा जिथुनिखि 2027 खालार खालि जिथुनिखि भारत सरकारजों जिथिया जोंहा मोनसे एकर्ड जादों बे एकर्डआव मा क्लज दं दा सारमोना मिथिगोन मोजाङै आं क्लजनि सोमोन्दै एसे बुंनो थांला आरो बे क्लज मथेयैनो आरो जोंनि मोनब्रै फेक्सननि NDFB निफ्रायबो डिमान्ड खालामोन जे बिथाङा क्लज सुक्तिजों लोगोसे बिथाङा गनायखौ हास्थायखादोंमोन जिथुनिखि जोंना मोनब्रै फेक्सन दंमोन दा बै मथे जायाखै बे जायनि जाहोनावनो आं दिनै भारत सरकार आरो BTR सरकार आरो आसाम सरकारखौ बेखौसो खावलायहरनो लुबैदों दे बिथांमोना हायोबा थाबैनो बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननायखौ जों गुरैयै खावलायहरनाय जायो आरो लोगोसे दिनै 33 इयार्स मुंख्लं सान फालिनायानो जाबाय बिनि गेजेराव दिनैसिम बिथाङा खेबसेबो बेहाय गाजा गोमजायै अख्राङाव नायदावनानै दिनैसिम 1 मिनिट आर'ज गाबनो सुबिदा मोनाखै आरो बे सुबिदाफोरखौ जाहाथे बे इयुननि खेबसेयाव जाहाथे फिन जों बिथांखौ बाहेरायाव नुनानै जाहाथे मोजाङै मोजां जों गाजा गोमजायै नुफिनो बेखौनो बुंनानै आं आंनि बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय।